14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जोंहा 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव जोंहा बुथ सन्मेलन मोनसे हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनि UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रायजो सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे BTC सरकारनि जोंहा बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तिनि जोंहा MCLA लोगोसे BTCनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों। लोगोसे जोंहा मोनसे समनि आसामनि मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदों। मोनसे समनि BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि माधव चन्द्र सेत्री बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासियो। आं बेखौनो मिजिं खालामो जोंहा बुथ सन्मेलननि गेजेरजों जोंहा गुदिनिफ्राय जों माबोरै खामानि मावनांगौ, फैबाय थानाय समाव जोंनि बिसायख'थियाव जों माबायदि देरहासार जानांगौ, जोंनि दावहाखौ जों माबोरै देरहासार खालामनांगौ, बिनि गासैबो रन कौशलखौ दिनैहाय सावरायनाय जादों आरो जोंनि दैदेनगिरिफोरनो बेबायदि बाथ्राखौ बिथांमोना निसय जोंनो फोरमायलांदों। आं बिथांमोननो साबायखर जासिदों आरो आं मिजिं खालामो जोंहा नैबे 14 नं चिरांदुवार समस्तियाव खुनु अपोजिशन पार्टिनि बाहाय रल निसय गैला। गुबुन गुबुन दोलोआ बाहाय खुनु इलेक्शनाव देरहानायनि खुनु बाहाय खामानि मावनो हाला। जोंनो UPPL दोलोआनो 14 नं चिरांदुवार समस्तियाव 100% देरहानाया खाथां जागोन आरो जोङो जोंनि 40टा समस्तियाव जोङो 25 निफ्राय 30टा बांसिन भट मोननानै आरोबाव जोंहा प्रमद बर'आनो BTCनि आरोबाव गाहाय खुंगिरि जागोन बेखौ जों फोथायदों। आसा मिजिं खालामो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो UPPLनि दैदेनगिरिफ्रा गावनि गोसो मोदोम जिउ होनानै गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे जोंनि जायखियानो जायाथों बिजाथिया बिथांमोननो भटखौ होगोन आं बेखौ मिजिं खालामो।